National Sport Day no roginyai krak salo 11 mandai ni borom grangjak MLA Sopna de Bormani Shaktharmung bai kereng kereng thayo Birgudas kami amsayo kiton rochapnai mosanai rok no kham tei chewang rok bagjaka abon logi logi amchaini club rok no bahaino thungnani manai football tai kramur rok bagjaka sakbai thang MLA phanni rangno sobai nai जों बेलायखौनो दंथ'गौ जोंनि मान्दाय एग्र' मान्दाय कनस्टिटेन्सि निंगै जों दिनै जोंनि मेडामनि बिसिंथै जोङो थुंजानाय मानाय केरामुट क्रिकेट बेट ताइ फुटबल भलिबल रंनि नेट रं माखासे जों दंथ'जाक जोंनि क्लाब निंगै ताइ जोंनि गामि निंगै जों थांनाय कालनि सिगां जों मेडाम थानि कासे कक्टन बुलाय आफारजाक दंमोन आबुन बागै दिनै साल' जों साक्सेस जोंनि एप्लिकेसन माने आबो जों माने बेलायखौनो दंथ'गौ मेडामनो बेलायखौनो हामबाय मारो जोंनि बिसि ओंखाय गर्ब दिना बन्द नगर बिसि हामबाय दिनै बेलायखै जरा गाहाम नि माहिनो सामनि MLA फानबाय खेला दुलानि मानि रक ताइ खामदं खला रक अमहाके याफार जाखा MLA फानबाय जारा मानाय रक बर बेलायखै खुचि नि नाय बर तेबो सालांखा तामनि हिमाले असुक बसरंखा जे MLA चाइथांखा MLA फानबाय अमहाके वाइसापानो माइन याखो अबनो सालायो बुंक बर खुचि मानि बागे आंते खुचि इंखा तामनि हिमाले क्लाब रक बो दाबि खैमानि दंगो कैरम बोर्ड काइसा लेरेदि हिनैनाय फियाबो बर कैरम बोर्ड काइसा सानतानि डाबल माने मालांमने बागे बर तेब खुचि इंखा फुटबल दंगो आरो भलिबल दंगो नेट दंगो क्रिकेट बल क्रिकेट स्टाम्प बेट इंकाइते आरो कैरम बोर्ड भलिबल अब्र मालांखा बर प्राय क्लाब नो नरजाखा ताइ बिसि ताइ सिनि गान गीता खलायनाय रक हरकीर्तन नाय बिलाना बर हरकीर्तन या नाम कीर्तन खलायनाय रक सिनगुरि रक बतंगो बर नबो रोखा बर खुचिनो अमहायकैनो खेला दुलाव आगुथुन तामले चिन बर रक द्राक्ष कबुल तंमानि बागिनो खेला दुलाव आगुबि एंगेज खाय तंमानि बागिनो अमहाय स्टेप चिनि लीडर्स रक चिनि ब्लॉक नि प्रेसिडेंट सुबोध बाबू चिनि यत नि चिनि वर्किंग प्रेसिडेंट जितेंद्र वर्मा चिनि अरबो दंगो डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट नुपुर देव वर्मा अमहाके वान सुगलायनो सिखला रंनो किजा खेला दुला बा एंगेज के मा तोरना नि वान सुगलायनो अमहाय स्टेप ना जाका जत लीडर्स बे सालायनो अमहाके जों स्टेप मा आगोगलायनाय सुदो खेला दुलाया जों उन्नयन डेभलप नि जागाबो जों लामा तै रकनबो जों अबरबो नायानो बाहायके स्टेप आगुकमान MLA फानबाय अब साइटकनाय तामनि हिमाले सिगांनि MLA रक ताम खायथां याबो नायनानै कगिया आं ताम खायमान ताम डेभलप खलायमान आं अब साइटकनाय आं आगि बकग्रुबो ताबो बकग्रुबो केबनो खाजानि केबनो फुकुनि हिंगला आं जे खलायमान सा खलायनाय जेहेतु सरकार तो गरै सरकार गरै फानो सरकारनो प्रेसार रेवै फानो जों सामुं हुमुंगो माति खलायनाय एबं तिखलायबो दंगो एबं खलायबो दंगो MLA फानबायबो खलायनाय सरकारनो प्रेसार रेवैबो सरकारनो हायतेबो जों अमहायगे सामुं तांलायनाय ताइ तांबो दं हामा